खामारिनि मानसि नोङो I like you आच्छा मिस्टार कालिया आं फैबाय मंगल नाथाय नों माब्ला खोन्थाफेरनाय नोंहाबोदि सासे राजखुंग्रि बायदि फिसाजो दं आनै आनै सोर बिलाय गथ'आ आयै आनै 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 मानो एसे खुसि जादों नोंलाय दिनैलाय आं दिनै जोबोद खुसि आनै मानो एसे खुसि जाखो नोंलाय खिथाया मानो नों जेबो मिन्थिमारा होनबा आनै आंहा दिनै मा जादों मिथिनांगौ नों खिथायाबा नायलाय मिन्थिमारा आरो बियो हा खिथाबासो मिथिगोन दा आनै आं दिनै जोबोर ओंखाम उखैदों नाथाय आं जाया मिथिगौ मानो जाया आं मा मिथिगौ नों साननानै नायदो मानो जाया बे उनसुमै मा एसे उन्दुलाबायखो नोंलाय उनसुमै नै उनसुमै थो आनैसो माथो मा जाखो होननानैसो सोंदों नोङो दहायनिफ्राय ओंखाम जानो लिंहरबाय एसेबो खोनाया बिदि उन्दुयो मानसिया होमब्लालाय माबायदि उन्दुनांगौ फैद' माबार ओंखाम जाहैनोसै अखाफोर नों आंनि गार्लफ्रेन्डनिख्रुइ मालाबाबो समायनासिन जानो हाया नोंनि बे गुफुर गावदां महरावबो गुसुम दागो दङ अरे यार बेनि खुगाखौ हायाबा सोराव बन्द खालामना होदोलै 2 घन्टानिफ्रायनो बे फंसे बाथ्राखौनो बुंगासिनो दं आरे बुंनो होना बुंनो हो जानांगौ बिया दिनै जोबोद खुसि निजोम मानो खुसि जाया जानो नाथाय आं बेखौनो बुजिनो हायासैलै बे खन्थाइसो जाखो ना सायरिसो जाखो आं मिथियालै आरे जाम्बाफोर ओरै खोनासं आं बुंनि बेयो आंनि गोसोनि रावब्रा मिथिबाय हा आं बुजिबाय दा जाम्बाफोर नोंसोर जेबो बुजियाखै नै
नोंसोर जेबो बुजियाखै जोंनो बुजायना होना बुजायना होदो गुड नाथाय आं नोंसोरनो खोन्थानो थाखाय ना एसे लोंबावनांगोन लांदे ओइ एसे नाङालै एसेल' दे आंनो ओरैखौ नाङा बेखौ होनांगौलै बिनो जाला हनै मानसियानोबा माबायदि जाखो होमरला आंनो होमरला दे नांलालै लालै इनिया बारा जाबाय नंखायनो मानसिया होमरला दा एफा लोङोलै बिदि मानसिया ओइ अखाफोर ओइ अखाफोर नों आंनि गार्लफ्रेन्डनिख्रुइ मालाबाबो समायनासिन जानो हाया नोंनि गुफुर गावदाङाव र' जालालै बिजों जाला नोंनि बे गुफुर गावदां महराव दागो दङ ओइ अखाफोर नोंसोर आंनो होमरला दा आं थांनोसै नों फैबाय साला बे दहायनिफ्रायनो बै अखाफोरखौनो रायगासिनो दंलै अखाफोर थाले थासे हर दुं बा नोंबो माथो दाद्राखौ दांख्लायथारोलै माथो बा रोंखायो माथो नोंबो ना जानाय नंलालै बन्दु थ' थांसै थ' जोबाखैमोनलै थ' न'आव लोंहैसैलै बन्दु न'आव लोंहैसै थ' अखाफोर थाले थाइसे हर